खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 डिसेम्बर 2024 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरबोरखौबो दिनै मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो हानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय अनसायनायखौ दिनै मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ। मावनो हानाय खामानिफोरखौ आरो थि समावनो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो बयजोंबो अनसायजानो हागौ। लाइमोनफोरा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनांखौबो मोननो हागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। लाइमोनफ्रा जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ लानानै गोसोआ दिनै जोबोर गोनो गोथो जानो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन।
गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोख्रों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। सोरबा लोगोजों एना एनिबो जानो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अननानै फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। बबेनिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। अब्लाबो नाथाय गोसोनि साननायफ्रा टेबार नांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गुबुननिफ्राय दिनै हेफाजाब लानांनोबो हागौ। बिमा बिफानि अननाय आदरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ।
रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसोआ दुंखांनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों